Hello. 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 खोनादोंना खोनायाखै? माला फैगोन नो? हा? मथेनसो जागोन ने? हा? जामायजो? बेयो माबा 10 दिन ना 15 दिन होनदोंमोन आं मैया ना मा थांदोंमोन? जायगाखौ मोजां नायजोबाखै आङो बेसिम जायगाखौ। आं थांबा लाना फैफानोसै दिनदों मैया ना मालासो थांदोंमोन आं। नायफैजोब्बाय। रायजो राजा नोंथांमोन दिनै आं फैदों देमगाव होननायाव जोंनि दिमु पन्सायतनि आन्दाराव थानाय देमगाव बर' गामि माखासे दङ बेबायदि बर' गामिफोरखौ आं नायनो होनना फैदों। ब्रह्मपुत्र माथावरिनि एसे खाथि जायो बेबायदि बर' गामि मोनसे दङ बे गामिखौ नायनो होनना फैदों आङो। जायगायाथ' बेबायदिनो माखासे बर' गामि दङ। बर' गामि नैबे न'खरसे न'आव हाबफैदों बिथांनि न'खराव हाबफैदों आरो देमगाव जायगाया बर' गामि दङ माने 20-30सो न'खर दं आरो बेयाव रायजो जाना दङ। गिबियाव आं फैफेराखैमोन बे जायगायाव आं फैनानै दिनै फैदों आरो दिनै फैनानै आं एसे बर' गामिफोरनि थानायनि जानाय थानाय मावनाय दांनायनि माबाखौ नायफैदों आरो एसे खेथि बाथि मावो बेबायदिनो खेथि बाथि मावना जायो बिथांमोना। जायगाया लामा सामाया एसे बिदिनो बारा डेभेलप नङाबाबो थांलाय फैलायनि सुबिदा दङ मोजां। आरो आं नैबे मोनसे न'खराव बे न'खराव हाबफैदों आं नुगोन खेथिफोरखौसो नै देमगावनि खेथिफोरखौसो आं एसे नायदों माने आलु खेथि मावो नैयाव आलु खेथि आदै मोजां नुथारदोंलै आदैनि न' नायदो देमगावआनो होनदों जायगाखौ देमगाव जाबाय खोमालै बे खै बोसोरसो जाखोथाय बेयाव? जोंनियाव दा आं माबाना 7 बोसोर 8 बोसोर 7-8 बोसोर आरोना मोजाङानो जायगाया दैबो लोमा बेबायदि माने ब्रह्मपुत्र दैनि बारा प्रब्लेम गैयाना बेयाव? ब्रह्मपुत्रबो गोलैया सेमेन्टबो गोलैया। औ सेमेन्ट दैमा खाथि माने सिमेन्ट दैमा खाथि आरो नङा होमबा? सिमेन्ट दैमा खाथि ओमफ्राय बेयाव माने बर' गामिथ' फ्राय बुंनो थाङोब्ला 30 घर ना 30 घर 20 घर जायो आरो बे मोजाङैनो रायजो जाना दङ बेबायदि जायगाखौ माने आं दिनैसो फैजेनदों नालाय देखायदों आरो माने रायजोफोरनो थ'